दा थाबायबोगासिनो दङ मोनखासिगोन बे जायगायाव माने गोबां दारिगोलावफोर माने मिथिखायो दा दारिगोलावफोर थायो आरो दारिगोलावफोरनि जायगाखा बेवहाय माने फुङावनो जोबोद थुबुर जायो आं बेयाव थांगोन नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायनांगो मानि थाखाय थुबुर जायो आं नोंथांमोननो दिन्थिगोन मोनसिगोन आं फाइनालि बे जायगायाव मोनफैबाय नोंथांमोना आं देखायगोन आं दा ओंखारबोबाय जायो बैथिं नुदों बैयावनो आरो थांगासिनो दङ दावराव जाहांबाय माने जोबोद दावराव जायो बेयाव बेनि जायगाया बेवहाय माने ना फानो आरोना जोबोद बेवहाय পুরা মাছ বিক্রি আর আচ্ছা আচ্ছা এখানে মাছ বিক্রি করে না আচ্ছা এখানে অনেকগুলো মাছ পাওয়া যায় নাকি কি কি মাছ পাওয়া যায় এখানে মাছ এইগুলা ডাঙর মাছ বড় মাছ আমার মাছ পাওয়া যায় না আচ্ছা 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 মানে গোबां जातनि ना मोनो आरो ना बेवहाय गिदिर फिसा मोनजोबो आरो बेवहाय माने पुथि माछ ना मा होनो बेखौ पुथि माछ बेवहाय माने माबा जायो आरो ना आच्छा बेयाव बिराद ना फानो आरो बेवहाय ना फानजोबो आरो ना फानजोबो बे ना बाजार आरो ना बाजार हाब तामाम मानसि जायो पुरा भिर ना फाननायनि तामाम भिर आच्छा बेयावबो ना खालायगोन ना खालि नाल' आरो ना फाननाय दुमदाम हाइस बेनो मोनो बेवहाय केजि सिस्टेम जाया बेवहाय बिदिनो गिदिर गिदिर नाबो मोनो फिसा मोनो बायदि रोखोमनि नाया मिक्सिं मोनो आरो बेवहाय जेनेबा बेवहाय उदाहरन हिसाबै माने बेवहाय जेनेबा सेरसे जानायखौ बेखौ माने बिदिनो खमाव मोनबाय सेरसेनि दामनि खमाव मोनबाय बेबायदि आरो बेवहाय गोबां मानसिफोर थुबुर जायो बेवहाय बर'फोर गैया खालि गुबुन हारिफोर दङ बेवहाय माने बिराद ना फानफैयो आरो बे जायगाया नानि जायगाखा बेवहाय गोबां मानसिफ्रा फैनानै ना लांफैयो ना फायखारिफ्रा फैनानै ना लांफैयो नोंथांमोनहाबो फैनानै बेवहाय ना लांनानै बिजनेस खालामनो हागोन आंबो ना लाबोबाय नै बे नाया जाहैबाय गैयाबाबो 3 पवासो जागौमोन बेखौ बेवहाय बामि दङ फिथिख्रि दङ थेंगोना दङ बेखौ आं 100 थाखानि लाबोदों आरो लोगोसे बेखौ जानो बेयाव लाबोबाय एसेनोसै आरो